लुरिन जुटिनि दैदेननाय अखम जातीय परिषदआव बेखौनो जइन जादों जे जोंना रिजनेल साननाया जोंनो नांगौ दिनै बिजेपिआ नेशनेल बिजेपिआव बिराद मानसिफोरा हाबदों दा बिथांमोनहा बै रिजनेलफोरखौनो दंस खालामलांगासिनो दङ दा ओंखायनो जाय दंस खालामलांगासिनो दङ दा बिथांमोना माब्लाबाबो लकेल मानसिफोरखौ थांना थानो होआ दिनै मा होनो अरुणाचलखौ मा खालामना दोनखो अरुणाचलावबो दिनै मा होनो सरकार फैबाय नागालेण्डआवबो दिनै मा होनो बिजेपिआ जेरैखि जाया तरमुर सरकारसो खालामो इलेक्सनाव देरहायाबाबो बिथांमोना मेघालयआव बिदि फैदों दा दिनै बिटिसिआवबो बिथांमोना गोबां साग्लोबजोब्बाय नाथाय बिथांमोना माब्लाबाबो डेभेलपमेन्टनि उन्नतिनि आइडेन्टिटि थानाय रावा थांनानै थानांगौ बिनि सोमोन्दै बिथांमोना सावराया नोंथांमोनानो नुगोन खालि बिथांमोना मा होनो धोरोमनि सायावसो सावरायनो नागिरो डेभेलपमेन्टनि सायाव सावरायनो नागिरा दा बेफोरबादिखौ नुनानैनो दिनै लुरिन जुटिखौ बिश्वास दङ बेलेग बेलेग जाति मा होनो कमिउनिटियाबो जाहाथे बिथांखौ बिश्वास दङ आं जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनाय गुबुन गुबुना सोरबा मिसिं फरायसा आफादनिफ्राय फैनाय दङ जोंनि दोलोआव सोरबा कार्बिनिफ्राय फैनाय दं सोरबा डिमासानिफ्राय फैनाय दं सोरबा आसुनिफ्राय फैनाय दङ थिग बिदिनो जोङो संगठन खालामना फैनायफ्रा ज' जानानै अखमाव जाहाथे बेयाव थानाय हारि माहारिनि थाखाय डेभेलपमेन्ट खालामनो हायो बिनि थाखाय आं बे दोलोआव हाबनाय जादों आसामाव मोनसे जों उन्दैयाव फरायबोनानै मोन्दों सार्क ना होननाया सागराव थायो बिथाङा ना फिसा फिसाफोरखौ थानोनो होआ जाजोबथारो थिग बेबादिनो बिजेपिआबो दिनै भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरनि पलिटिकेल जे लिडारफोरखौबो धंस खालामलांजोब्बाय बिथांमोना सेस खालामलांजोब्बाय रिसेन्टलि मा होनो महाराष्ट्रआवबो नुगोन शिबसेनाया धंस जाबाय आरो साउथ इण्डियाआवबो बिथांमोना खालामनो नाजागासिनो दं नाथाय साउथ इण्डियान मानसिफोरा गुन गोनां सोलोंथाइ मोननाय बिथांमोना साइन्टिफिक रिजनखौ मिथियो बिथांमोना सावरायो सरसा खालामो दा जोंबो बेबायदि खालामनो नांगौ आं सानो आङो मालाबा पार्सनेल हिसाबै मा होनो रिजनेल पलिटिकेल पार्टियानो जाहाथे गोख्रों जानो नांगौ बेखौ गोख्रों जाजानायखौ लुबैयो इउपिपिएलआनो जाथों बिजेपिआनो जाथों गोख्रों जानानै आरो हायोब्लाथ' बिथांमोना मोननैजों मिलायना सरकार दायोबा मोजां गावनि आखायावनो थागोन रावबो बिथांमोनखौ आरो हायोबो एमसिएलएआबो दङ बिपिएफजों इउपिपिएलजों लोगो नांनाबो सरकार दानो हायो अब्ला गावनि हारिनि सायावनो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हागोन दिनै जों नुदों जे बिजेपिजों इउपिपिएलजों आरो जिएसपिजों सरकारा नांगौ बादि डेभेलपमेन्ट खामानि मावनो हायाखै रायजो राजायाबो बुंबाय थादों आरो बिजेपिनि एजेन्डायानो मालाबाबो बेनि थागिबिफोरनि डेभेलपमेन्टखौ लुगैया बिथांमोना मालाबाबो मोजांखौ लुबैया अबयस्स बिथांमोना जोंखौ धोरोमनि बेलायाव बेलेग बेलेग खेथ्रआव बिथांमोना सोनानै जोंखौ गावजों गाव बुलायलायहोनाय गावजों गाव दुश्मन बिदा फंबाय सैलायोसो बेबायदि खालामनायखौसो जोङो दिनै आसामनि पेपार मिडियानि गेजेरजों नुगासिनो दङ